जायखिजाया बेफोर समस्थिफ्राव सिगाङावबो फैखांबाय दिनै जिहेतु गासै रायजो राजाफ्रानो मोनसे सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं बर'फोरखौ लाफानानै बे हिसाबैनो दिनै बे मोननै समस्थियाव जिखिनि जों हाबाफारि लाबोबाय दिनै रोजा रोजा लैहोर लैहोर रायजो राजाफोरखौ जोङो बाहागो लानाय नुदों दा गतिके दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ सालबारि आरो नैबे मथंगुरि समस्थियावबो देरहानाया खाथां जाबाय साबायखर बावगोन जिहेतु दिनै गासै रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौ बुजिनानै मोनदों जे जोङो 17 बोसोर बिपिएफआ जिखिनि जोंखौ सासन खालामबोबाय जाय सासनाव जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ थगायबोबाय बिथांमोना जाख्ल'बोबाय दिनैनि सिथथ भाबै रायजो राजाफ्रा बेफोर खोथाखौ बुजिनो हादों दा बेखायनो आं बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन आरो रायजो राजाफोरा जिहेतु बुजिनो हाबाय बेखायनो सोलायनायखौ लुबैबाय बर'फोरल' नङा जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं दा बे हिसाबैनो दिनै मथंगुरि आरो सालबारि समस्थियावबो इउपिपिएल हान्जाया देरहानो थांगासिनो दङ इलेक्सनाव जुदि एसे फावसायबावोब्ला बिपिएफनि गोबां सोद्रोमाफोरा एमएलए एमसिएलए बिथांमोना इउपिपिएलआव बारसन फैगोननि माबा मोनसे सानो नामा नोंथाङा जिहेतु दिनैनि दिनावहाय नैबे इउपिपिएल हान्जायानो सरकार दागोना रोखा जाबाय आरो बिपिएफ हान्जाया बिटिआर जितु एकर्ड बे एकर्डनि उनावहाय बिटिआरखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव जि मिसा माने नंखाय बाथ्राफोरखौ फोसावबोबाय बेफोरो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे प्रुफ जानानै नुजाथिबाय दङ दा बेखायनो दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बिपिएफखौ फोथायनो गोब्राब मोनदों आरो बिपिएफखौ दिनै बिटिआर एकर्डखौ दुसिनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा सोंखारिदों आरो बिपिएफखौनो दुसिदों बे हिसाबै जिहेतु इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोना रोखा जाखाबाय हिसाबै दिनैनि दिनाव जाय दैदेनगिरि बिथांमोना गावनि राजखान्थियारि जि माबा थासारि बेखौ थाजिर खालामनाय एबा रायजो राजाफोरनि मोजां खोथाखौ सिन्था खालामदों हादों निश्चित भाबै बिथांमोना जुदि सोलायनायखौ जुदि लुबैमारदोंब्ला दा इउपिपिएल हान्जायावनो निश्चित भाबै फैगोन जोङो बेखौ आसा खालामनो हायो आरो बेफोरबायदिनो बिपिएफनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो बेफोर इंगितखौनो नुदों जिहेतु बिपिएफआ देग्लाय सरकारावनो फैखालिया बे हिसाबै जायफोर साननो हादों बिथांमोननि बिपिएफनि दैदेनगिरिफोर जोंजों जगाजग लागासिनो दङ बेखायनो इलेक्सन डेट डिक्लेयार जानायनि उनावहाय जोङो मोनसे गोदान मोनसे परिबेक नुनो मोनगोन जाय परिबेकखौ रायजो राजाफ्राबो गोरलैयैनो बुजिनो हागोन जे इउपिपिएल हान्जायादि देग्लाय सरकार दागोना रोखा बेथ' मोनसे बिपिएफनि मोनसे बे राजनितिसो बे हाग्रामा महिलारिनि बुंनाय बायदियैसो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारा दिनै मोनसे गोदान आफाद दानानै बिथांमोना मावनो सानदों बेखौ मिथिया खिन्थु नैबेखौ जोङो बुंगोन जे इलेक्सन जोबनायनि उनावनो बे आफादा बायफिनलांगोन मानोना बे बिपिएफनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखायसो बे आफादखौ दानाय जादों बेनिफ्राय रायजो राजाफोरखौ आरोबाव गुलाय गुजाय खालामनायनि बिथांमोना अपसेस्टा खालामगोन दा खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफोरा बेखौ बुजिनो हायै माबा गैलिया रावबो गैया बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दिनैनि दिनाव जोङो बर'फोरखौ लाफानानै जोंजों लोगोसे जेसेबां गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोर दङ बियो मोनसे जौगालांनायनि मोजां मोनसे खाबुखौ मोननो हादों आरो बिटिआर एकर्डनि उनावनो दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे गोजोना गायसननायनि लामायाव फैगासिनो दङ जायखौ जोङो माने बड' पिस एकर्ड होननानै बुंखादों दा बे बुब्लियाव बिथांमोना दिनै माबा मोनसे गोदान आफाद दानानै गोदानै माबा मोनसे आन्दलन खालामनो थांनायखौ जे दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा मदद होगोन बियो माब्लाबाबो जानाय नङा दा बेखायनो बेखौ जोङो बुंगोन थोंजोङैनो बे जाबाय बिपिएफआ गावसिनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बे आफादखौ दादों आरो इउपिपिएल हान्जाखौनो बिथांमोना आफादा हयथ' गाबोन सबनियानिफ्राय गोख्रोङै माने सोंखारिबाय थागोन अब्लानो बे रायजो राजाफोरनि गेजेराव बियो प्रुफ जागोन जे बे बिपिएफजों दानानै होजानाय नैबे पलिटिकेल पारपासनि थाखाय आरो बे बेलायाव आं नैबेखौबो बुंगोन सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारखौ जिहेतु बिथाङा सिगाङाव बिपिएफखामोन आरो बिपिएफनिफ्राय जेला माने पार्लियामेन्ट माबायाव जुदि केन्डिडेट मोनाखिसै दा बिनि उनाव बिथाङा
PCDR एबा नै दानि UPPL जोंनो थाफानानै हाग्रामा महिलारि आरो BPFखौ रायबोबाय थादों हाग्रामा महिलारिया मा मा कारापसन खालामदों BPFआ माबायदि गाज्रि अपसासन खालामदों दा बेफोर खोथाखौनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा बुंबाय थादोंमोन किन्तु जेलानोखि आरोबाव UPPLनिफ्राय बिथाङा केन्डिडेट मोनाखिसै आरो फिन बिथाङा दिनै BPFनि साया लानानैनो दिनै माखासे माने BPFनि बेनिफिटनि थाखाय खामानि मावगासिनो दङ खोथा माने स्टेटमेन्ट होबाय दङ जों बेखौ नुनो मोनदों दा गतिके BPFनि बे खैसारा मालाबाबो जाफुंसार जानाय नङा